सानसे मोनसेबो जेबो खामानिखौनो मावा मन्त्रि मिलिनि फिसाजोफोर बादि मोनदों जानानै थांनाय मालिकनिया दाना सुलायदो रुवाथिया गासैबो बे बिदानिफ्रायनो जाजोबदों जेबो फंसेबो बुङा माखौथ' न'आव खिनो ओंखारबाय थायो नों सानफ्रोमबो बेखिनि खामानिखौनो मावनो हाला जाहैबाय नोङो आंनि जायगायाव थानानै नायब्लासो बुजिगोन नों बे न'नि बिहामजो जानायनिख्रुइ बांसिन रुवाथि बायजानाय बायदिसो मोनबाय आं हाबा हगारबाबो जासिगौ जेबो गैया जागारनायल' सानसेबो गोजोन होननायानो गैला हाबा हरगारनोबो जुलिया उन्दै आं सासे बिदा जानानै गावनि बिनानावखौनो उन्दै बैसोआव हाबा हरनायाबो खम फाबनि खामानि गोदो फैसा आरो साख्रिखौ लब जानायानो आंनि जिउनि बयनिख्रुइ देरसिन फाबमोन गोदोनि महापुरुषफोरा ओरैनो बुंलाङाखै जुलि संसारा जेब्लाबो समान न'खरावसो गोरोबो होनना दिनै बिसोर गोरिबनि अनज्लायनायखौ मा बुजिनो खालि फैसाखौसो सिनायसै आंनि बिनानावखौ आंनि खामायनायखौनो जागारनायसो नुगासिनो आनै मा आया नोंखौ सानफ्रोमबो बोखिबाय थायो सानसेबा मोनसेबो जेबो मुवा ओरैनो जागारनायल' होनना आरो नोंखौ हाबा होनोसै होनना सानफ्रोमबो आफा रोंजों बुंजाबाय थायो मा ओंख्रि संदोंलै आलुजों अमा मानो आलुखौ होफानांगौ दे अमा गोजा फ्राय एवबानो जायोना हरानिया फैलायबाय दाथ' समाव समाव ओंख्रि संनायखौ जाफैलायसिगोन बे बैसोआव आंनि हाबा नुबाय नोंनि बे नोंनाव मोजांखौ कलेजनिफ्राय फैबाय दा मा खालामदों हाबासो जालाय मेंना फैदों दसे जागोन माथो जानो बे रुवाथि मावनायनालाय जेब्ला आंखौ नोंनि गोरबोआव हिनजाव जायगा होना आंजों गोसोजों नायदोंमोन अब्लासो नुगोन नों आंनि सैनाय खस्थ'खौ जिउआव हाबा खालामनो बयनिख्रुइ देरसिन भुल जाबाय आंना सानसेबो गोजोन होननायानो गैला हाबा खालामना ला बे नोंनि नोंनावखौनो गोजोन जागोन आं थानायाबो जेबो गोजोनसो गैया जायोब्ला थांना थाहैसै आं न'फोरावबो ओंखाम खुरैनो थां जुलि ओंखाम खुरैनो थां जोंना नोंबाजों खर' सादोंमोन र'
나안 되지. 너무 골라서 줄리 맞아 빨리 시간 आदा नों बुङाब्लाबो नोंनि मेगननिफ्राय थांखिनाय मोदैयानो खोन्थायो नोंनि गोसोआ बेसे खामग्लिदों मोदै आदा बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बायना जुलि नों मानो बिदि बुङो आं गासैबो मिथिजोब्बाय आदा जुलि ओंखाम जानायलाय मा हौवा हिनजावफोर बायदि गोबाव खरबायना गाबबाय थाखो जानो बादा जायाबा सेयाफोरबो हमनायगोन आं सॉरी जा जालांबाय गासिबो बहुत बहाव फैदों जाय बेबादि अ बिनानावजों रायनो मारनो मोनगोन ना बेयावनो फैदों हेलौ आदा मा जादों बे आं बेफोरखौ मा खोनानो मोनदों नोंनि खर'थ' मोजाङै दं ना नों बेसिम माबोरै सफैखो बे नोंनि न' साख्रि हरबाय आंनि बिनानावनि फुवा नङाब्ला नोंखौ सॉरी आदा गोमा मा जादों मानो एसेबां जिंगासिदों सोरां आं फंसे बाथ्रा बुंनि नों ना खालामनो नाङाखै मा बाथ्रा नोंनि सोमोन्दै आंखौ अननो सोलों मा बाथ्रा बुंदो ना सोरां नों ना खालामनो नाङाखै नों आंनि बिनानाव जुलिखौ हाबा लादों हाबा आरो बे बैसोआव आं नोंखौ खुलुमदों नोंनो रां रुपा जा नांगौ आं हरजोबगोन सोरां आंखौ अनदो नोंसोर एसेबां खैफोदाव गोग्लैबायब्ला आं नोंनि लोगो महरै नोंनि खैफोदखौ बानस'गोन नाथाय रां रुफानि लबाव आं नोंनि बिनानावखौ हाबा खालामा लोगोनि मेगननि मोदैखौ हुगारनो थाखायसो Kami, ini apa? Sudah kita rambut.
우리 아버지 같이 가보시죠. 아니 지금 아빠 먼저 시그쳐. 아빠? 너희 아빠야 손발에 너희 아빠니 가라 지금 시간. 그러하기라 주리. 뭐 칼라모. 당신과 내가 무슨 그랬는데 심하가 심했다 지금. 배 수왕이 하바. 배 마블잖아요. 나는 하바잖아. 아니 수준에 심한 거, 아다니는 심한 거, 배를 갈았나야. 나도 양막 갈았는. 나고 방언이 심고는 부족은. 태울라고. 앙앙이 갔어요. 당이 ber고 수에나. 오늘 비서로 하바잖아요. 너가 아직 안 해, 형아. बेबायदि खैफोदाव गोबां लाइमोन सिख्लाफोरानो गोग्लैना दं जानांगौ बिसोरखौ आं रैखा खालामनांगोन आं राहा दिहुनगोन आं सिख्ला माहारिखौ उदां खालामगोन उदां